हाय लोगोफोर नोंथांमोनखौ दिनैनि गुबुन मोनसे भिडिअ बयखौ बरायहरनाय थाबाय नै लोगोफोर आङो दा सबाय फुख्रेमनो नागिरदों नै सबाय एवनो नागिरदों आरो एवनानै फुख्रेमनोसै हानि सबाय लोगोफोर सबाय एवनानै फुख्रेमनो नागिरदों आङो नायलांबाय थादो लोगोफोर भिडिअनि गेजेरजों मा मा दिन्थिलांनो हायो दिन्थिलांनोसैलाय नै आङो दा सबाय फुख्रेमनोसो लाबाय आरो नै लोगोफोर बिदिबा भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै मा मा दिन्थिलांनो हायो दिन्थिलांनोसैलाय सबाय एवनोसै लोगोफोर जरायग्रोबाय आङो साराय जानबाय साराया दुंबाय आंना लोगोफोर आङो सबायखौ होसननोसै सबायजों दाउजों जानांगौ लोगोफोर आंहा नै ओंखायनो एवबाय मोदोमनानै एवबाय आं गोथाङैनो फुख्रेमबा बारा गोथाव जायाना एवबासो गोथाव जायो नै सबाय एवबाय आंहा लोगोफोर सबायजों साम'जों जानांगौ लोगोफोर सबायजों दाउजों सबायजों साम'जों जानायाव नै सबाय सोर साम'जों सबायजों दाउजों गोथाव मोनो लोगोफोर कमेन्टआव खिन्थाहरनाय आंहाबो साम'जों सबायजों जाबाय थाखाथारो सबाय रेडि खालामखालायबाय आंहा जाबाय माथो लोगोफोर आङो सबायखौ एवखांजोब्बाय एवगाब्रैल' एवो आङो एवखांनायखौ नैबाव फेनलाना दोनदों संग्रायाव एवखांबाय लोगोफोर जाथाजों फुख्रेमसै आङो एवखांनानै फुख्रेमनोसै फुख्रेमजोब्बायहाय लोगोफोर फुख्रेमसै एबार लोगोफोर बे सबाय एवनायनि अरखियाव नैबे गाइखेरखौ जाननानै दोनसां दुंबाय थाथोंसै गोलैनानै थाबायलाय गाइखेर फुदुंबाय लोगोफोर सबाय एवनायनि अरखियाव लोगोफोर आंहा दा सबायखौ फुख्रेमनोसै जाथा लाखाबाय सबाय फुख्रेमनोसै लोगोफोर आंहा सबायखौ फुख्रेमखांजोब्बाय नै एबार उवालाव फुनोसै फुखांनानै उवालाव फुनोसै लोगोफोर नै फुख्रेमखांजोब्बाय आरो सबाय फुबाय लोगोफोर एबार फुख्रेमखांनानै लोगोफोरनि आंहा सबायखौ नै सुखांनानै आराम जावनानै लाबाय बयामाव सोनानै दोनसै
लोगोफोर नै आंहा दिनैहाय थास' बिथ'राइ ओंख्रि जागोन नै थास' बिथ'राइ संसै थास' बिथ'राइ खाहैदोंमोन आंहा नै मोजांथार नै ओरैजाय थावबो सेरनानै लाबाय थावाबो दुंबाय लोगोफोरनि आंहा थास' बिथ'राइया जि मोजां रबबाय आरो दै होजासिगोन आंहा दा बायदियाव अखा खम ना थास' बिथ'राइया गोथाव जाथारो दै होबाय आं दसे खोबना दोनसां रुइसान्दि लोगोफोरनि आंना थास' बिथ'राइ बाथोना मोनबाय फिसाखौ होदों आङो टमेट' फिसाखौ नै गोदै जानायनि गोथाव जाबाय आरो टेस्टि होननानै मस्ला मस्लि होजोब्बाय आङो सामब्राम गुफुर पासफुरन गोदैजों होनोसै मोनबाय लोगोफोरनि आंना थास' बिथ'राइ बाथोना मोनबाय खानोसै ना बाथोन एवबाय लोगोफोर दालि ओंख्रि थास' बिथ'राइ बाथोन ना बाथोन ओंख्रि लोगोफोर नै आङो दा ओंखाम जानो नागिरबाय नै ओंख्रिया दालि जहल ना बाथोन थास' बिथ'राइ बाथोन लोगोफोर आङो दा जानोसै ना बाथोनखौ टेस्ट खालामनो सानजौफुनि ओंखाम जानोसै लोगोफोर जोंहा Halo, mas, sampai ada yang halo.